फरायसा आरो फरायसुलि नोंथांमोन, दिनै आं नोंथांमोननो इंराजि ग्रामारनि मोनसे आयदा लाबोनो सानदों। बेनो जाबाय मा? टेन्स। टेन्स माने बिदिन्था। बे टेन्सआ इंराजि ग्रामारनि मोनसे गोनांथार आयदा, जाय आयदाखौ सोलोंनानै इंराजिखौ गेबेङै फरायनो, लिरनो आरो गोरोन्थि गैयाजासे रायज्लायनायाव हेफाजाब होयो। बिनि थाखायनो इंराजिखौ गोरोन्थि गैयाजासे रायज्लायनो, लिरनो थाखाय जोंनो टेन्सनि गोनांथार। बे मोनसे गोनांथार आयदा, बेनिखायनो दा टेन्स होनना बुङोब्ला जों बेखौनो मिथिनांगोन दि माबा मोनसे हाबा मावनायनि सम एबा बोथोर, बेनो जाबाय मा? टेन्स बा बिदिन्था। The time of doing something may be called the tense। बिदि बुंनो हायो। माबा मोनसे हाबा मावनायनि सम एबा बोथोरानो जाबाय टेन्स। जों गाहायै टेन्सखौ मोनथाम बाहागोआव रानदों इंराजियाव। मोनथाम बाहागो, बे मोनथाम बाहागोआ जाबाय, नोंसोर मोजां गोसो होनानै मोनथाम बाहागोआ जाबाय दा प्रेजेन्ट टेन्स, बेखौ बर'आव बुंगोन आथिखाल बिदिन्था। आथिखाल बिदिन्था। आरो नैथियाव दङ दा पास्ट टेन्स। दा पास्ट टेन्स माने गोदो बिदिन्था। गोदो बिदिन्था। बेनि ओंथिया जाहैबाय जानानै थांखांनायफोरखौ होनदों, गोदो बिदिन्था। थामथियाव दङ दा फिउचार टेन्स। दा फिउचार टेन्स, बेखौ बर'आव बुंगोन इयुन बिदिन्था। बेखौ इयुन बिदिन्था होननानै बुंनाय जागोन। दा बे मोनथाम आयदाखौ जोङो गिबियावनो मोनथिना लानांगोन। बे मोनथाम आयदानि मोनफ्रोमहाबो ओंथि गोनां नियम दङ, खान्थि दङ। बे नेम खान्थिखौ जोङो रोंनांगोन, अब्लासो इंराजिखौ जों गेबेङै लिरनो, फरायनो आरो बुजिनो हागोन, रायज्लायनो हागोन। दा बेयाव मोनथाम टेन्सनि मोनफ्रोमहाबो मोनब्रै बाहागो थागोन। बे मोनब्रै बाहागोखौ आङो आंनि भिडिअ'नि इयुन आयदाफोराव आं लाबोनो सेस्था खालामगोन। दा आं गिबियावनो दा प्रेजेन्ट टेन्सनि सोमोन्दै फोरमायनो नाजागोन आङो। दा गिबियावनो आङो प्रेजेन्ट टेन्सनि सोमोन्दै सावरायनो लादों। दानिया नायदो, दा प्रेजेन्ट टेन्स माने आथिखाल बिदिन्था। आथिखाल बिदिन्था। सिगाङाव बुंबोनाय बायदि मोनफ्रोम टेन्सआनो मोनब्रै बाहागो दं। थिग बेबायदिनो दा प्रेजेन्ट टेन्सआ मोनब्रै बाहागो दं। बे मोनब्रै बाहागोखौ आङो फोरमायना दिन्थिनि। दा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स, बेखौ बर'आव बुंगोन आथिखाल बिदिन्था। आथिखाल बिदिन्था। नैथियाव दङ दा प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स एबा आथिखाल जाफु बिदिन्था। आथिखाल जाफु बिदिन्था। आथिखाल जाफु बिदिन्था। थामथियाव दङ दा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स
बेखौ बुंगोन बर'आव आथिखाल जाखां बिदिन्था। आथिखाल जाखां बिदिन्था। आरो जोबनायाव प्रेजेन्ट टेन्सनि जोबनायाव बाहागो दङ। प्रेजेन्ट टेन्सनि जोबनाय बाहागो दङ। दा प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। बेखौ बर'आव बुंगोन आथिखाल जाबो बिदिन्था। बेबायदि गासै मोनब्रै बाहागोआव जों राननो हायो। दा आङो प्रेजेन्ट टेन्सनि मोनफा मोनफा आयदाखौ आङो फोरमायलांनो सानदों। प्रेजेन्ट टेन्सनि जायखौ बुङो आथिखाल बिदिन्था होनना बुंनाय जायो। जाय हाबा मावनायनि सम एबा बोथोरा आथिखालाव फोरमायो बेनो जाबाय प्रेजेन्ट टेन्स। दा बेयाव जों गिबियावनो मोनदों, गिबि बाहागोआवनो दङ दा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स माने आथिखाल बिदिन्था। माखौ बुङो होनना बुङोब्ला जाय हाबा मावनायनि सम एबा बोथोरा आथिखालाव सोलिदों बेखौनो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स होननानै बुंनाय जायो बा आथिखाल बिदिन्था बुंनाय जायो। जों बिनि माखासे एग्जाम्पोलबो लानो हागोन। बिनि एग्जाम्पोलखौ लानो हागोन जोङो। बिनि एग्जाम्पोल आं मोनसे होनि। प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि मोनसे एग्जाम्पोल होगोन आङो। प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सनि मोनसे एग्जाम्पला जाहैबाय I go to school माने आं फरायसालियाव थाङो। बेयाव फरायसा फरायसुलि नोंथांमोना नुदों बेयाव go भार्बखौ लानानै सेन्टेन्सखौ दानाय जादों। आं फरायसालियाव थाङो। go माने थाङो। बे go सोदोबा प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव दङ मानोना थांनाय हाबाया आथिखालाव सोलिनानै दङ। फरायसालियाव थांनाय हाबाया सोलिनानै दङ। बेखायनो आथिखालाव बे हाबाया फरायसालियाव थांनाय खामानिया सोलिबाय दङ। बेखायनो बे टेन्सनि प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव गोग्लैनानै दङ। दानिया आङो नैथियाव प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि मोनसे एग्जाम्पल होनो सानदों। प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स माने जाय हाबा मावनायनि सम एबा बोथोरा दायो सोलिगासिनो दङ बा सोलिफुबाय दङ बेखौनो प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स बुंनाय जायो एबा आथिखाल जाफु बिदिन्था बुंनाय जायो। बिनि मोनसे एग्जाम्पलखौ आङो बेयाव होनो सानदों। जेरै आं बे go भार्बखौनो लानानै आं बेयाव एग्जाम्पलखौ होगोन, बिदिन्थिखौ होगोन। I am आइजों am फैयो कन्टिनिउआसआव। I am लोगोसे भार्बजों ing फैगोन। I am going to school। बेनि ओंथिया जाहैबाय बर'आव आं फरायसालियाव थांगासिनो दं। आं फरायसालियाव थांगासिनो दं। I am going to school। बेनि ओंथिया जाबाय मा? आं फरायसालियाव थांगासिनो दं माने फरायसालियाव थांनाय हाबाया सोलिगासिनो दङ। आथिखालाव सोलिगासिनो दङ, जोबाखै दाबो। बेखायनो आइजों लोगोसे मा फैदों? am I am going बे भार्बजों ing फैगोन कन्टिनिउआसआव टु स्कुल फरायसालियाव। बे जाबाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि मोनसे बिदिन्थि। आं थामथियाव प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि एग्जाम्पल होनो लादों। प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि बिदिन्थि। प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआ बेखौनो बुंदों दि जाय बिदिन्थाया
आथिखालाव माबा मोनसे हाबा मावखांनाय एबा जाखांनाय फोरमायो बेखौनो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स एबा आथिखाल जाखां बिदिन्था बुंनाय जायो। जेरै बिनि एग्जाम्पला जागोन बावैसो जिखुनु खामानि मावखांनाय एबा जाखांनाय। जेरै फरायसालियाव थांनायनि खोथाखौ लानानै जों लिरगासिनो दङ। बेखायनो मा जागोन? I have gone to school. आं फरायसालियाव थांखांबाय। माने हाबा मावनायनि सम एबा बोथोरा जोबनानै थांबाय बावैसो। थांनाय हाबाया जोब्बाय। I have gone to school. आं फरायसालियाव थांखांबाय। बेयाव जिखुनु खामानियानो आथिखालाव जुदि जोबदोंब्ला बा मावनानै फोजोबदोंब्ला बियो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव फोरमायनो हायो। बेजों आइजों लोगोसे मा फैदों? हेभ फैयो। बेबायदिनो गुबुन गुबुन साबजेक्टआव नैबे सोलायगोन आरो। जेरै आइजों हेभ फैगोन आरो इउजों हेभ फैगोन। हि एबा सि जायोब्ला हेज जागोन। बेखौ इयुननि आयदाफ्राव आङो फोरमायनो नाजागोन। दाना ब्रैथियाव प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि आङो मोनसे बिदिन्थि लाबोनो सानदों। प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआ बेखौनो बुंदों जाय हाबा मावनायनि सम एबा बोथोरा सिगांनिफ्राय सोलिबोयै दासिमबो सोलिगासिनो दङ। बेबायदि हाबा मावनायनि सम एबा बोथोरखौनो आथिखाल जाबो बिदिन्था होननानै बुंनाय जादों। माने बिनि ओंथिया बेखौनो बुंदों दि जिखुनु हाबाफोरा खायसे खामानि दामानिफ्रा सिगांनिफ्राय सोलियै दासिमबो सोलिबोगासिनो दङ आरो इयुनावबो सोलिलांगोन बेबायदि सम्भाबना थायो आरो बर्थमानसिम सोलिगासिनो दङ। सिगांनिफ्राय सोलियै दासिम सोलिगासिनो दङ। बेबायदि खायसे हाबा हुखाफोरनि सम एबा बोथोरखौ नायनानै बे दा प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सखौ बाहायनो हायो। दा बिनि एग्जाम्पल आं होनो सानदों। जेरै I have been going to school. I have been going to school. बेखौ बर'आव माबोरै बुंगोन? आं फरायसालियाव थांबोगासिनो दं। आं फरायसालियाव थांबोगासिनो दं। बेनि ओंथियानो जाहैबाय मा? फरायसालियाव थांनाय हाबाया सिगांनिफ्राय सोलियै दासिमबो सोलिगासिनो दं। माने फरायसालियाव बियो थांगासिनो दं बा फरायसालियाव थांनाय हाबाया दाबो सोलिगासिनो दं। होमब्ला नोंथांमोना नुबाय मा? प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआ सिगांनिफ्राय जिखुनु हाबा एबा खामानिया दासिम सोलिगासिनो दङब्ला बेफोरबायदि हाबाफोरनि थाखाय बेफोरबायदि खामानिनि थाखाय जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि हेफाजाब लानानै बाथ्राखौ बुंनो हागोन। जेरै मोनसे आं एग्जाम्पल बुंबावनो हागोन बेखौ। जेरै जोंनि बर'नि हारिमुनि सायावनो बर'आ गावनि हारिमुखौ गोदोनिफ्राय फालिबोगासिनो दङ बा गावनि नेमखान्थिखौ फालिबोगासिनो दङ। दासिमबो फालिबोगासिनो दं। आरो नैबेयाव दङ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव जेरै बेयाव होनदों I have gone to school. आं फरायसालियाव थांखांबाय। आं ओंखाम जाखांबायबो होननो हायो बेयाव। आं हाथायाव थांखांबायबो होननो हायो। आं खामानि मावखांबायबो होननो हायो। बे खेथ्रआव आइजों लोगोसे जेब्लायबो हेभ लानांगोन। जिखुनु खामानि दाबावैसो मावखांबायब्ला आइजों हेभ लानांगोन नोंसोरो। आरो इउजों हेभ लानांगोन। उइजोंबो हेभ लानो हागोन। आरो बिनि उनाव हि एबा सि जायोब्ला खिन्थु हेज जागोन। बिनि सायाव आङो साबजेक्ट नायनानै माबायदि सोलायो बिनि सायाव आङो गुबुन समफ्राव भिडिअ लाबोगोन। दा नैबे प्रेजेन्ट
कन्टिनिउवासनि जिथु एग्जाम्पल बे एग्जाम्पलाव आं बेखौनो फोरोंबावनो नागिरदों I am going to school बे जाबाय प्रेजेन्ट कन्टिनिउवास टेन्सनि आं फरायसालियाव थांगासिनो दङ जाय खामानिया बर्थमान जाफुगासिनो दङ नोङो फरायसालियाव थांफुबाय दंबो जानो हागौ नों ओंखाम जाफुबाय दंबो जानो हागौ नों लिरगासिनो दंबो जानो हागौ नों खामानि मावगासिनो दंबो जानो हागौ नों दुगैगासिनो दंबो जानो हागौ अब्ला बे प्रेजेन्ट कन्टिनिउवास टेन्सनि हेफाजाबै बाथ्राखौ बुंनो हागोन बा लिरनो हागोन बा सावरायनो हागोन I am going to school आं फरायसालियाव थांगासिनो दं दानिया गिबियावनो मोननाय प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स बे प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव आं बेखौनो बुंदोंमोन दि जायफोर हाबा एबा खामानिया आथिखालाव सोलियो बा सोलिदों आथिखालाव सोलिनानै थानाय जायफोर खामानि बेखौनो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स होननानै बुंनाय जायो जेरै I go to school आं फरायसालियाव थाङो बे फरायसालियाव थांनाय हाबाया बर्थमानाव सोलिदों थांनाय हाबाया बर्थमानाव सोलिदों बेखायनो बेखौ कमनलि प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव हमनाय जायो जेरै आं फरायसालियाव थाङो आं हाथाय जायो आं बेरायो आं लिरो आं दुगैयो जिखुनु खामानि मावनायखौ फोरमायोब्ला बियो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव जायो नाथाय मावफुबाय थानाय बा खामानि मावखांनाय बा मावबोगासिनो थानाय बेखौ फोरमाया बेयो आथिखालाव सोलिनायखौसो बुजियो आथिखालाव सोलिनाय जाय हाबाखौ नों मावो जाय हाबाखौ नों लिरो गेलेयो खारो दुगैयो फोरमायोब्ला बे जेब्लायबो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्सआव फोरमायजागोन दिनै आं बेखिनिखौनो फोरमायबाय प्रेजेन्ट टेन्सनि बाहागोनि माखासे एग्जाम्पलफोरखौ फरायसा फरायसुलि नोंथांमोननो आं फोरमायबाय इयुनाव आरो आङो गोथौयै फोरमायबावनो सेस्था खालामगोन मानोना बिनि गोबां फोरमायनो गोनां आयदाफोर दंबावो साबजेक्ट लानानै भार्बनि सोलायनाय बिनि आयदानि सायावबो आङो भिडिअखौ लाबोगोन दिनै आं एसेयावनो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों